फंबाय ओमफ्राय खबर सबर बोरै दान्दिसे ओरैनो एल पि होनो होननानै नुजाफैलायबाय दान्दिसे ओरैनो दसे सम नैलै ओरैनो जाम्बा जाम्था दंलाबायो मोजां दा नोंबो ने दे दे डलारा मोनहांहां जाथारबाय नालाय दा नंखायनो एसे माबानांसिगोन गोसो होथारनांसिगोन ना आङो नै दा 90.42 जानानै दङ ओंखायनो एसे गैया गैया हायाखै हायाखै अखा गैया अखाबा गैथारा ओंखायनो माबाया बोरैबाफोर एसे एसे खम जानानैबो थानो हागौ नालाय वाच टाइमफ्रा ओंखायनो वाच टाइमखौ एसे बारायनो नाजादों खमायो होननायखाय माने दा माबाखौ ओइ जंसन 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 आं थानाय जायगायाव हादोंमोन अखाया दहाय मा जायगायाव दं दा नोङो बर्थमान साउथ इण्डियाआवसो नङा होमबा दा साउथ इण्डियाजोंथ' अखायानो हाया होननायसो खोनायो माथो आं आं थानाय जायगायाव हादोंमोन दहाय अखाया दिराजआव दङ अरुणाचल दिरां दिराङाथ' बारा गोजान नङा जोंनिफ्राय दिराङाथ' बारा गोजान नंथारा मोजांसो जायगायालाय बम जिल्ला बारनानै दं आदा औ मोजांसो जायगायालाय जों बेरायहैलाबायोथ' सम सम बेफोर जायगाफ्राव थांनाय मासाव जोङो माबा जानानै एकदमबारे ओरै तेजपुर जानानै बमजिला रुपा बेजों ओरैहाय माबाजों ओरै गिदिंदों फाग्लासो हरनि माबासोआवसो सहैदों जोङो भालुकफुङाव उदालगुरिनिफ्राय बम जिल्लायाव माबायाव मा होनोमोनलाय बियो बे जायगायाव हरनि थिनथायाव सहैदोंमोन जों बार'थायाव गारि सालायनानै फाग्ला फाग्ला औ दे जागोन दे फन नाम्बारखौ एसे माबादोब्रा से नैजों माबाखौ लिरनाङा डाइरेक्ट आं माबा खालामना लाखिनि फन खालामगोन आं लोगोफ्राबो थांलाबाय थायोना नोंहा कवाटार दं नामा बेयाव दिराङाव औ आं लिरना लाखिनो दै र' एक सेकेन्ड एक सेकेन्ड लिरना लानि आं एक सेकेन्ड अगेया 7 0 9 1 0 1030 1030 69 709910 1030 69 बरिया ओमफ्राय नामखौथ' नों बिमलखौनो लिरो ना जोमाव लिरो बेखौ बुंदो नों मोजाङै बेखौ अरिजिनेल नेमा जोंथ' जेनेबा माबायावसो अनलाइनावसो बिदि माबाखौ माबायोना जोमाव लिरो ना बिमल लिरथारमारो बिमलानो एकदमबारे दे थिग আছে ঠিক আছে
ठीक আছে बरिया आं लिरना लाखाबाय दाहायफोर आं मिस कल हरगासिनो दं दाहाय रायज्लायगोन एकदम अरिजिनेलाव रं दंखायो आंना आदा बरिया जागोन दे जिखुनु जाया थांबाथाय खबर हरखागोन थांबाथाय खबर हरनाया खाथां जेरैखि जाया टावां थांनाय जानो हागौ औ टावाङाव टावाङालाय बारा माथो बेसे गोजान दंबावो बेनिफ्रायलाय टावाङाथ' बारा गोजान गैलाना मालिकआ टावाङाव लांनो होनदों मोजांसो टावाङाव बरिया थान्दा थान्दा फैनो बालायसोलै नोङो गाहायाव बरिया जिखुनु जाया माबा मोनसेथ' मावना जाथारनांगोन ना जोङो फ्राय माबायाव थाङो मा होनो मा बे मामोनलाय आपेल बागाना बेयाव बांसिन थाङो आरो बेयाव जोङो बांसिन सिगां टावाङावनो गारि सलायखामोन आं ए नंगौ नामा औ सेरगावआवनो बांसिन थाङो जों बेनिफ्राय सेरगावआवनो बांसिन ओरैनो बेरायहैयो आरो बेयाव एसे प्लेनबो जाबाय नालाय जायगाया पिकनिक सिकनिक जाहैबाथाय बे सेरगावआवनो हैखायो आरो जों बांसिन सेरगावनिफ्रायबा माने फैफिननायाबो एसे मोजांसिन जायो नालाय बारा गोजानद्राय डिसटेन्सआबो बारा गोजानद्राय जाला नालाय ओंखायनो सेरगावसिमबा एकदमबारे फोर बिरलांथारो सेरगाव आंखिलिं खालाकटां औ बेफोरनोसै आरो बे सेरगावआवनो बांसिन थाङो जों बे मैगं थाइगं बायदिसिनाफोरखौ लाबोनो थाखाय मोजां बेनिफ्राय बेक्ति गावबा गावबावबो मैगं गायो नालाय बिसोरो बिसिनिफ्राय कालेकसन खालामलाबायना लाबोनो आरामथार मैगंथ' बिराद ओंखारदोंलै दा आं दायो दिरां सक भेलि औ दङ दा औ जिरायना दङ बरिया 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 बोथोराथ' गुसु दा ना एसे नर्मेल जायगाया सर्ट भिडिअ नाय जायगाखौ नुगोन आं औ दे जागोन दे जागोन भिडिअ'आनो मोनसेल'सोमोन नोंना दाखालि नायबा नोंथ' हाजोआव दं बेखौनो हगारलाबाय थानांगौ बेफोरखौनो हगारलाबाय थाङो गुसुबो नङा गरमबो नङा मोदोमैनो दङ ने बरिया मोजांलै जोंहा आरो नै दा अबसे जोंनावबो बारा बिदिद्राय नङा नायगोन दे नायगोन नायथारगोन दे नायगोन नायथारगोन देना किবা এটা মাৰ হ'ব দে হ'ব ঠিক আছে লৈ আহ মই বনাম নহয় মই লাইভ কৰি আছোঁ লৈ আহ মই মাৰিম হা কেমেৰা
केमेरा बियानायब्रा ओरैहाय करि आसु बहा दं आंनिलै दङ ओरैनो जाम्बा जाम्थानो लै आदा जि आं उदालगुरियावनो दं सर्ट भिडिअ हरदों दे दाम दम बिराद दंलै आदा दाम दुमखौथ' बुंनांला मुलि दं होननाय माथो मुलि दं मुलि थायो होनदों माथो बे माबानि थाखाय दाम दुमखौ होखारनो थाखाय जोंना सासे इउटुबार माबायाव क्लाकाटाङाव थायोमोन ना मा नाम मोनलै र बियो बेबो बिराद हगारबाय थायोमोनलै बे माथो साख्रि मावो नालाय बे रलै मा नाम मोनथाय बे नामा आं सम सम नायो बेखौ बेना माबा बे सरखारि मानसि नालाय माबा गंगारफोर मोसालाबायनाय बेफोरखौ होलाबाय थायो बियो गंगारफोर मोसानाय फुटबल गेलेनाय बे क्लाकाटाङावनो आरो बियो बेयाव थायो बे मानसिया कन्टेक्ट नाम्बारबो गैया ओमफ्राय नुजाहैगौ सानो कन्टेक्ट नाम्बारबो लानाय जायासै गोदोसो लाइभ होलाबाय थायोमोन बेबो दाथ' बहाथो लाइभ होयोसै दा फैसा हैसा मोनखांबायबा बिसोर डलार सलार मोनखांबाय दा सिन्था गैला वान के जाबासो ब्लग भिडिअ लाबोथारनोसै जिखुनु जाया माबाफोरखौ हगारथारनाङालै मेथाइ गोनां माबाफोरखौनो होथारनाङा ओरैनो सर्टफ्राव होलाय होजायो नोंना थाबायनाय सुहैनायफोरखौनो होलाबाय थाबानो दानो जागोन माबाखौ होबाय था दानिफ्रायनो अबेयाव 50 जन जाग्रोनांगौ ना लोगोआ 50 जननि उनावसो नों लाइभ होनो हागोन मानोथो लाजिबावनांगौ जाखोब्रा इउटुबार मानसियालाय लाजिबा खाजि गोमागोन माथो लाइभ होआलां लाइभ होआबालाय बोरै फैनांगौ जाखो वाच टाइमालाय लाइभ बासो वाच टाइम फैगोन दा लाइभ होआबाथ' खामानि जाथारनाय नङा लाइभ होथारनांगोन नङाबा जेबो खामानि जाथारनाय नङा लोगोफोरनि मबाइलजों भिडिअ सालु खालामना होगोन ब्रा बेबो जायो बेबो जायो बेबो गाज्रि नङा बेबो गाज्रि नङा मोजांसो एकदमबारे थाब खालामनो हायो आरो बिदिबा
बे लाइफखौनो हले दोनथारनांगोन ना नों जेरैखि जाया होनबाबो बा बिदिबाथ' बरिया दे थेंकिउ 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 যোৱাকালি মই দিয়াই না বঢ়িয়া सामफ्रामबो औ हरसेयाव दसथा मबाइल सालु खालामो 10था नांलायालै आंबोथ' बिदिनो खालामदों सिगाङाव फिसाजोनि फिसाज्लानि बिमानि आंनिफ्राय गंब्रैजों जादों लाइआव मानसियासो फैया माथो आरो आंबोथ' बिदिनो खालामदोंब्रा सिगाङाव लाइफखौलाय होयो खिन्थु बे एकदमबारे इजि दै बिदिबा आं मबाइला आंना जेनेबा फिसाजोनि दं फिसाज्लानि दं हिनजावनि दं आंहा मबाइला गंनै जेनेबा बेजोंनो जायो दा नैबे दलार लाबोनायाव बिदिजोंनो आङो दलार लाबोनायाबो बेनो सानसे हरसे उनावनो थाबाय थाखायो सानसे हरसे थालाबाय थायो आंना माबाया नङा लाइफखौथ' नों होनांगोन लाइफ होआबाबो नोंङा जेनेबा अन जाफानानै थानांगोन ना बे आरो खोथाया बे इजि बुद्धिसो खिन्थु बे माबाथार आरो हायोब्लाथ' लाबाव मबाइल बोराय लाबाव मबाइल बोरायजोंबाबो अन खालामनानै दोनबानो जाबाय होमबाबो जायो भिडिअखौ गोलाव बानायना होनोसै औ बे भिडिअफोरखौ गोलाव खालामनानै मोजांसो गाज्रि नङा दा बारा गोसो होथ'ला र' लोगो दे बारायना लाग्रो लोगोफोरखौ जेरैखि जाया गोदोनि माबाफ्राथ' सिनायखाजोबखायो नालाय गोदोनि प्लेयारफ्राथ' सिनायखाजोबखायो नङा होमबा जाय दङ बिसोरजोंथ' लोगोआनो दंबाय थाखायो नालाय बिसोरजों माबाबानो दसेनो जायो आरो मा ओंख्रि जाखो फंबाय ओंख्रिया जोंहा माबा मैया खांख्राइ लाबोदोंमोनलै माबानि भैरबखुन्द'नि खांख्राइ फिसा आरो फिसाबाबो बिराद माबा दं मेलेम दंमोन हाजोनि बे अन्थाइआव थाग्राया बेजों माबायाव मैथाजों जानोसै आरो मैथायाव होनानै जादों माखासेखौ होबाय माखासेखौ देबाय
अरुणाचलावथ' ओंखाम जायाखैलै। ए हाब दाबो ओंखाम जाया मा जागोनलै। फुङाव जायाखै होमबा? दा फुंजा बिदि लोंनांगौबा जागोनलै। दा दाथ' लोंजाथारा दा समानो बोरैबाथार माथो फुङावनो होनजायो दा बेलासियाव लोंलै बारा माबाफ्राव लोंनाङा। देहाया नस्थ' जायो। गैया लोंबानो जायोलै। फुङावनो फुङाव लोंद्रायनाङालै फुङाव लोंद्रायबा एसे देहाया बोरैबा जायो। आइसिफ्रा एसे दुखु मोनो आरो। जायो फाग्लासो फुङाव लोंद्रायनाङा। फुङाव लोंद्रायबा एकदमबारे बे मायाबा लोरिहैजोबनो नागिरो। इन्ट्रेस्टथ' मोनगोनब्रा मोननायालाय इन्ट्रेस्टआथ' बहुदखा। खिन्थु होमबाबो सम बोथोरखौ नायनांगौ जायो। समफ्रा एसे बारहोनांगौ आरो जेनेबा। हराव लोंबाथ' जेबो नङा। हरावथ' जेनेबा बबावथ' इसेबां हराव लोंनो हानो जेनेबा 6टा 7टासोआव लोंबाय बास बरिया। आं सिखर थिखरखौबा बारा मोजां मोनालायो। लोंनायखौबा एसे एनै लोङो आङो। बे सिखर थिखरफोरखौबा बारा माबा मोनथारा आं। मा गारिया नोंना माबा बोयो नामा गुवाहाटि थाङो नामा नोंना? गारिया मानसि गारि ना माल गारि? होद आंनो एसे एनैया जेबो जाथारा होनबा आंना आइसिया मोजां। नोंना आइसिया मोजां होनजायो। दामफारबो सालायो बलेरबो पिकआप मोननैखौबो जिखुनु जाया मोनबानो जाबाय आरो। जि मोनो नङा होमबा? जि मोनो सालायो आरो।
दे जेरैखि जाया मोननांगौल'सो ना लान्थाखौ जेरैखि खामाया बबे माबाजों अरुणाचलाव थानाया लोङाबा सोर लोंनो अरुणाचलाव थान्दा आराम लोंनोबो हायोना थान्दाखाय लोंनो हादों नों बे गरमावबा जोंनाव बहा हानोमोनलै हाया दायो मोननैखौबो सालायो आरो मोनसे खामानि जाबा मोनसे बिदि बे जेरैखि जाया सलाय मोजांल'सो जानांगौ केरेलायावबो लोगोमोन आं आदा लोगोमोन ने गरमा बारा आरो केरेलायाव न'आव थाबाथ' लकेलखौ लोंद्रायनाङालै लकेलाबा एसे माबा जायो एफेक्ट खालामसिनो जेरैखि जाया मोजांल' जानांगौलै जेबो नङा भिडिअफोरखौ नायना होदो एसे फंबाय हायोब्ला दे नंमारगौ न'आव बानायमानोमोन आरो नोंस्रा न'आव सावोब्रा दा दै होआ आं न'आव सेरेब लोंबा नंगौना नङालै सम मोनबा थाया ना सेरेप बानायमारोमोन आरो नोंस्रा न'आव नंगौना नङालै सेरेब लोङैयाबा आङो 8 बोसोरसो जाबायदांलै सेरेब लोङैयाबा सेरेबखौबा गैया लोंनाय जाथारा आं 7-8 बोसोरसो जाबायदां खुगायावनो होखायाखै
जोंनाव फै उनाव सेरेब लोंनोबा सेरेबावबा गैथारादै आं फंबाय सेरेबावबा गैथारा सेरेबावबा एखदमबारे गोजाखौबा गोजां बोथोराव एसे बांसिन लोंनो हायो आरो लोगोफ्राबो लोंथ्राना आंना सेरेबनि नामखौनो लास्राया फाग्लासो आंना चेनेलनि नामा बेनो थाथोंसै खोमालै आरो माथो जाखो बेजोंथ' खोथा गैया नङा नों माखौ दोनो नों माखौ दोनो बेजोंबो जेबो नङालै माबायाल'सो नोंना थिग थानांगौ बे नामावलाय सिगाङावबो दंखायोमोन माथो नोंना सिगाङावबो मोनसे गैखायामोनबा बेबायदि बे नामावनो मोनसेयाथ' जोमाव दंखायोमोन जोमावासो खिन्थु पपुलार जाना दंमोन आरो ना खनसे नोङो माबा होलायलायबाय बे नङासो जाहैलायबाय बेवाइफ्रा फाग्लालै नोंबो आंनो आराम खोन्थालायबाय नोङो जोमाव अफिसियेला थैबायना आदा थैनायाथ' थैबाय दे जेबो नंला जेनेबा बे पपुलारसिन जादोंमोन आरो नोंना जोमावा बे समावनोथ'मोनब्रा आंजों जोमावखौनो लाफिननोसै खोमालां जेबो नङालै माखौ लायो ला जेरैखि जायाला लाबानो जानायालाय जेनेबा जोमावा बांसिन माबा दंमोन आरो बै समाव माने जोमाव होनबाथाय नोंखौ होनना मिथिखायोमोन आरो हायोब्ला बोखां जेबो नङा बे फेमासमोन आरो नोंजों उनावहाय नों ओमफ्राय बे बिमलखौ लाबोफिननायावबो बिमलजोंबो सिनायजादों अबसे बिमलावबो सिनायफिनजादों आरो सिनायफिननायालाय बे अफिसियेलखौ लायालासिनो माबा होदोलायब्रा ब्लक होदोलाय नों ब्लक होआ होमबा ब्लक होना होदो अफिसियेलखौ नागारनानै ब्लक होना होदो होनबानो जालायबाय आरो बिमल ब्लक होननानै नोंना माबायाल'सो थिग थानांगौलै बे फैसा बोखांनाया बेयावल'नो मोजां फिलाप खालामनानै होनो हानांगौ बाखिखिनि नामाथ' आरो नों जेबो खोथायानो गैया सिनायनायाथ' जोमावखौ बांसिन नोंखौ चेनेलफ्रा खिन्थु मानसिफ्रा खिन्थु बहुदनानो दंजोबोखायो दै थैयाखै बहुदनानो थैयाखै आंनाबो मा जादों मिथिबाय नैबे चेनेला आं दा सालायबाय थानाया सिगांनाथ' आंनाबो बेनोमोन जेनेबा दिदोम ब्लगबाबो भिजोंमोन आरो बे मोनसेया भिजों VLOG मोन आरो बेनिफ्राय मा जाखो आंनाबो बिदिनो मोनसे माबा नांदोंमोन आरो आंनाथ' देनजारसिन नांदोंमोन
आंनाथ' ओरैबायदि नांदोंमोन ए ना एक्सेन्ज कदआ फैखाबायमोन दा माबाया नोंना फैखागोन ना फैयाखैमोन नोंना एक्सेन्ज माबाया फैखाबायमोन दा ना फैयाखै फैदोंना फैयाखैमोन ना एक्सेन्जआ नोंहा फैखाबायमोन नामा एक्सेन्जआ औ ए फैजोब्बायमोनथ' नोंना माबायावमोन दा बे जोमावमोन दा ने जोमावजोंनो फैदोंमोन ना जोमावनि माबायावनो ना डलारबो 90 जाबायमोन बा माथो बहुद जाखाबायमोन होमबालाय माथो नों बेखौ बोखांफिननो हायोथ' बे एखे एक्सेन्सआ बेनो जायोब्रा आंबोथ' बे एखे एक्सेन्जजोंनो जोमाव अफिसियेलावनो दं दा बे जोमाव अफिसियेलजोंनो नों था मिथिबायना नामखौ बेलेग ला न' डाउट खिन्थु एक्सेन्स फिना बेनो जागोन नों डाबल एक्सेन्स मोनाथ' आंनाबो नैबे सिगांना थैदोंब्लाबो बैयो गोथाङै दंफाबाय थायो खिन्थु नैबेजों एड जाफाजोबो आंना चेनेला मोननै दंब्लाबो बैनो एखेयानो बुस्थुआ एखेयानो दिदोम ब्लक नैबे ब्लक जेनेबा बे मोननैबो आंनाव ज' जानानै दा एक्सेन्सआ जानानै दङ आंनाबो दा बे $90 जानायाबो बेजोंनो ज' जानानैसो दंफायोब्रा হাইটা কালার কো হয় নহয় নহয় তোকতো দেখা পাইছো মই দেখা পাইছিলো তো তহঁতে এই আমি য'ত বহিছিলো অফিচৰ চাইডত বহি আছিলে তহঁতে আমি এইপিনে বহিলো হাই পুলিচে পুলিচ লগ পালো এই য'ত পানী টেংকি যি আছে পাৰ হৈ হয় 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 এইটো এই ডিউটি দাটো হয় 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 আহি আছো আহোঁতে আৰু ক'লাক কে ৰখা নাই ইমাৰ্জেঞ্চি যাব লগা হ'ল তাৰপিছত সেনেকৈ ক'লাক কিন্তু ফাইন চাইন মাৰা নাই কিন্তু इमेलाबो बेनो थानांगौ बेनो एखे इमेलावनो फाइन मारा নাই ন পানী টেংকি ওচৰতহে বহে আজিকালি আহাতে আৰু পানী টেংকি পাৰ হৈ আহিছি ক'ত পাইছো না এই নেপালী মন্দিৰ যি আছে এইটো কৈছো পানী টেংকিটো নেপালী মন্দিৰ পৰা পানী টেংকিৰ আৰু আগত না টাৰ্ণিংটো পাৰ হয় হয় কিন্তু পানী টেংকি মানে কাম নাই এতিয়া বৰ্তমান হয় এই তাত আছিল তাৰ পৰা আৰু আধা কিলোমিটাৰ মানে আগত আহিছিল এই শিৱ মন্দিৰৰ ওচৰত বহুত ধৰিছে গেলা পানী ধৰবই আমি ৰিটাৰ্ণ আহোঁতে কিন্তু কায়ো নাছিল ধেমালি মানুহ নাযায় ৰবিবাৰে মইতো কালি যোৱাকালি ভৰ্তিৰে ভাই আমাৰ ওদালগুৰি মানুহকেইটা গোটেই মানুহ দেখা পাইছোঁ মিয়াবিলাক যায় মিয়াবিলাকতো যাবই মইতো কালি 2 বছৰৰ মানতে গৈছিলোঁ তাৰপিছত এইটো আমি বেছি খোৱা নাই এই লগৰীয়াটো এটা কেন বিয়াৰ ল'লাক মই এটা বটল বিয়াৰ ল'লোঁ আৰু আমাৰ লগৰীয়াবিলাক তাতে খানা খাব গৈছিল তাৰপৰা আৰু 2 গিলাচ খালোঁ আৰু দেৰটামান খালোঁ इमेल सिमेल गासिबो बेखौनो होफिन बेनिफ्राय नोंना एक्सेन्ज फिनाबो बेनो थाफिननांगौ होमबानो नोङो बेनो सलायफिननो हायो मिथिबाय एखे बेखौनो सलायफिन नामखौल' नों बेलेग ला जेबो गैया होमबानो जायो आंनाबो बिदिनो जाफिनदोंना बेनोथार आंना जेबो माबा गैया जेबो आंना बेनो जाफिनजोबदों बैयोथ' जेनेबा आंना बोरैबा जाबाय जादोंब्लाबो बेयावनो आंखौ बुंहरबायना नों गोदान माबा चेनेल खुलिफिन होननानै आंखौ माबा हरफिनबाय बिसोरो आंनाथ' बेलेग माबा नांदोंमोन ना सिगांना जुजिफिनबा नों पाक्का जाफिनगोन नों जोमाखौ जेनेबा अफिसियेल लादोंबा अफिसियेलखौ गारनानै माबाखौ होदोलायब्रा एबार ब्लक होना हो
ओमफ्राय नोङो एक्सचेन्ज बायदिसिनाफोरखौबो एखेखौनो होफिनना हो, अब्लानो जायनि खोथायानो गैया 110% नोंना जाफिनथारगोन बियो। मुङा बिनि रजे, बिखौ आं मोजां मोनो, बियो सैथो, बियो मुङा बिनि रजे, बिखौ आं मोजां la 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 la. Kaha 50,000 দাও, 50 লাগবো তো। ঠান্ডা পড়ে গেল সব।
ठंडे ठंडे हवा खुलुमबाय लोगो आंनि बे चेनेलाव गोबां रोखोमनि मिक्स भिडिअ नुनो मोननाय जादों आसा खालामो नोंथांमोननि अननायजों आंबो ससियेल मिडियाफ्राव जानो हागोन औ ओमफ्राय जिरायफै आदै जिरायफै जुगुगु जुगुगु
Ruja Kautu Zurai Manu Ah, oh, there. Hello, apa kabar? মোৰ ঘৰ হ'ল ওদালগুৰি। একদমবাৰে বড়ো বুজি পাম, হিন্দী বুজি পাওঁ, এছামিজ বুজি পাওঁ, ক'বও জানো। আপোনাৰ ঘৰ ক'ত আছিল? গগৈ। মই বড়ো বুজি নাপাওঁ, হয় নেকি? লখিমপুৰ ঢকুৱাখানা, বঢ়িয়া, ওচৰতে, বেছি দূৰ নহয়। মইতো হ'ল ওদালগুৰিত নহয়, বেছি দূৰ নহয়। খবৰ পাতি কেনে আপোনাৰ? লখিমপুৰ ঢকুৱাখানা বহুত দূৰ হয়, 190 কিলোমিটাৰ। 190 কিলোমিটাৰ বেছি দূৰ নহয় নহয়। এটা ৰাতি হৈ যাব আৰু কি ট্ৰেইনত, এটা ৰাতি। এটা ৰাতি। ভাত চাত খালে না মিষ্টাৰ গগৈ? কা হ'বা বুৱা? মিষ্টাৰ গগৈ গ'ল নেকি আপুনি? আমাৰ ফালে ট্ৰেইন, আমাৰ হেৰি হৈছে নহয়, ছ'চিয়েল মিডিয়াত পাই আছোঁ, কি বুলি কয়, চিমন চাপৰি, তাতে ট্ৰেইনৰ ব্ৰিজটো বাগৰি পৰিল, ছ'চিয়েল মিডিয়াত দেখা পাইছোঁ। হ'লেও আপোনাৰ লাগি যাব নেকি? আমাৰ ফালে ট্ৰেইন নচলে, ঢকুৱাখানা ট্ৰেইন
হ'লেও আপোনাৰ হেৰিলৈকে কি বুলি কয় ক'ত নামিব লাগিব এইটো লখিমপুৰলৈকেতো যায় কি যান অঁ মেইন ৰেজ বানপানী অঁ হয় নেকি অঁ গোগামুখ হয় তাতেটো ট্ৰেইনৰ ব্ৰিজ বাগৰি পৰিল সেইটো কাৰণে নাযাব চাগে এতিয়া বানপানী বহুত হয়তে কিন্তু আপোনাৰ এইপিনি তামাম হয় নামিব লাগিব তাৰপিছত বাছ পাব হয় হয় গোগামুখত নামি কিনি বাছ ধৰিলে হ'ল আৰু কি তেতিয়াহে আপোনাৰ ইপিনি যাব পাৰিব মই গৈছিলোঁ আগত হেৰিটো এবাৰ না দুইবাৰ এনেকা গৈছিলোঁ গোগামুখত এবাৰ তাৰপিছত আপোনাৰ লখিমপুৰতো বাছত গৈছিলোঁ যেনিবা আমাৰ ৰেষ্টাৰ পানী বাছ চাত নচলে বানপানী হৈ আছে নেকি এতিয়াও অঁ মিষ্টাৰ গগৈ আপোনাৰ পিনে বানপানী হৈ আছে নেকি এতিয়াও পূৰা হৈছে বাপৰে বহুত টেনশ্যন দেই কিন্তু এনেকুৱা বানপানী হ'লে অৰুণাচলৰ পানী পূৰা নামি আহিছে আমিওতো অৰুণাচলৰ ওচৰতে হয় হ'লেও আমাৰ সেইখিনি হোৱা নাই আৰু কি হ'লেও সেইপিনি বহুত দেখা পাওঁ নেকি প্ৰতি বছৰতে বানপানী এইটো শুনা পাওঁ প্ৰত্যেক বছৰতে আপোনাৰ সেইপিনি जिति मा मा सुनि सुनि जाथाय जायो मा जालायखो बस गारि सलिब पारा নাই এই फाइबार पानी হৈ গ'ল মুস্কত পুৰা পানী উপায় নাই উপায় নাই উপায় নাই এইটো আৰু নেচাৰেল না এইটো बस ओंखाम जाखांबाय नामा जयन्त कुमार बर' जेटि धेमाजिनि जाथायखौ बुंदों आं धेमाजियाव मा जादोंमोन आंथ' जेबो बुजियाखै दे धेमाजिनिखौ देलाय बुंफिनलाय आं ससियेल मिडियाखौ नुवाखै दे माबायदि जादों खोन्थालाय बस धेमाजियाव मा जादों देलाय बुंलाय बस মোৰ ঘৰ পানী
সোমালে পুৰা অ' মাই গড অ' মাই গড বহুত কষ্টত আছে তেনেহ'লে আপুনি নহয় জানো এতিয়া পানী যদি ঘৰ সোমাইছে আৰু নক'ব আৰু কি আজি সোমালে पानी जास्ट बापरे बाप अ आदसा आदसा ब्रिज बायनायनि खोथाखौ बुंनानै बेजोंथ' रायज्लायदों आङो बे मानसिजों ब्रिजआथ' बायदों बेखौथ' मिथिखादों माबानि ओइ सिमोन सापरि सानै एसे बहा थांखोथाय थयला बस्थाजों माबाजों सरकारे একো নিদিলে আমাক পাপা পাপা চাকৰি আছে বুলি হয় নেকি আহা চাকৰিটো চাকৰি বেলেগ নহয় সেইটো আৰু কি ক'ব আৰু পাপা চাকৰি থাকিলে আৰু একো নিদিয়াকৈ থাকিবতো নালাগিছিল সেইটো दाना ब्रिजनि गाहायावसो बोरै बायखो मरिजा বুলি এতিয়াতো এনেকুৱাইতো হ'ল মৰি যাবই দিয়া নিচিনাই হ'ল আগৰ কি বা চন আছিল এনেকুৱাই বহুত বানপানী হৈছিল আৰু কি বহুত বানপানী হৈছিল এই সময়ত আমাৰ কোৱা নিচিনা হয় আমাৰ জুবিন গাৰ্গে মানুহৰ পৰা পূৰা হেৰি কৰিছিল দেই কিন্তু এই সময়ত আৰু কি ডনেট কৰিছিল দোকানী ঘৰে ঘৰে এনেকুৱা নিজে সোমাই এনেকুৱা চবে যিমান পাৰে পইচাকেইটা এনেকৈ দি পঠাইছিল আৰু কি জুবিন গাৰ্গে এনেকুৱা কৰিছিল সেই পেডেল কৰি আৰু কি নিজে তেওঁ লগ বন্ধুবিলাকো আছে মানে ইয়াৰ লগে লগে আৰু এই সময়ত বেছি পপুলাৰেই আছিল জুবিন গাৰ্গে এনেকুৱা কৰিছিল আৰু বহুত পইচা এনেকৈ বুটলি ল'ব পাৰিছিল মানে এই বানপানীত পইচা দিম বুলি বানপানী যিমানখিনি অৰুণাচলত পানী এৰিব অসমত ধেমাজি লখিমপুৰ মানুহবোৰ মৰিব লাগে এই ডেমটোৱে ভাঙিল নেকি এটা এন এছ পি চি ডেম যে আছিল এন এছ পি চি গগামুখ না কি আছিল এইটো ধেমাজিত এইটোৱে হেৰি হ'ল নেকি ডেমটো ভাঙিল নেকি এন এছ পি চি যে বনাইছিল আমাৰ উকিল গগৈয়ে বিৰাট আন্দোলন কৰি আছিল নহয় এই সময়ত এই এন এছ পি চিটো এইটো ভাঙিল নেকি এই ভাঙাৰ কাৰণেতো আহিল নেকি পানীটো তেনেকুৱাও হ'ব পাৰে दैया बेखौथ' सिफायनो हाया बेखौ निस्सय बेयाव सोरबाफोर मायबा मोनसे खालामनो हागौ नाय मा अ आदसा आदसा आदसा
নহ'লে उफायथ' নাই আহিছে এতিয়া सिफायनो हागौलै भाई बे ब्रिजखौ सोरनिबा फाव फान्दायनायावबो जानो हागौ जयन्त भाई बस माथो मिथिबावनो दाथ' मिथिया गारा बोरै बुंनो हानो खाथियावबो थानाय जायाखैना ভঙা নাই ন চিয়াং নদী আছিল পানী আহিছে পানী চিয়াং নদী মই এই চিয়াং নদী এইটো এবাৰ গৈছিলোঁ এন এছ পি চিত এবাৰ চাব গৈছিলোঁ আগত ওচৰত যাব দিয়া নাই এইটো এটা ব্ৰিজ আছে নহয় খুটা চুটা নোহোৱা তলত খুটা নাই ডাইৰেক্ট চাইনাৰ পৰা আহি চিয়াং নদীত হয় নেকি আচ্ছা আচ্ছা চিয়াং নদীত ডাইৰেক্ট পৰি যায় ন হেৰিৰ পৰা চাইনাৰ পৰা আজি ৰাতি থাকিম স্কুল উপায়তো নাই ৰিলিফটোতো থাকিবই লাগিব পানী যদি বেছিকৈ হৈছে ঘৰৰ যদি পানী চব সোমাইছে ক'ত থাকিব উপায়তো নাই ৰিলিফ কেম্পটো বনাইছে চাগে ওচৰা ওচৰিত ক'ৰবা ওখ জেগাত হেৰিত অলপমান ভিডিঅ' চিডিঅ' বনাই দিব গগৈ অলপ চাওঁ দেই ভিডিঅ' চিডিঅ' বনাই কিনি দিব চাব মন গৈছে দে অলপ দীঘলকৈ বনাব ভিডিঅ' চিডিঅ' বনাই কিনি অলপমান দীঘলকৈ বনাব শ্বেয়াৰ কৰি দিম চাইখিনি চবে দেখা পাওক কেনেকুৱা ভুগি আছে মানুহকেইটা সেইটো তেতিয়াহে গম পাব না ভিডিঅ'ত যদি হেৰি কৰি দিয়ে মানুহবিলাক চাই কিনি অলপমান হেৰি কৰিব থেংক ইউ থেংক ইউ থেংক ইউ থেংক ইউ দেই চবকে মই এৰিছোঁ 1 ঘণ্টা বেছি হৈ গ'ল আজি লাইভ দিয়াটো